खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादनि खालारखौ सेबेआ दिनै फोसावबाय। 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादा 3 मार्चनिफ्राय 20 मार्चसिम जागोन। मख'नो गोनांदि बे खेबनि मेट्रिक आनजादखौ गोदान सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों खुंनाय जागोन। लोगोसे HSLC प्रेक्टिकल आनजादखौ फेब्रुवारि दाननि 24 आरो 25 खालाराव खुंनाय जागोन। एन्टि करापसन हानजानि जेयाव फिन सासे बर' साख्रिआवला। घुस लानायनि दायाव एन्टि करापसन हानजाजों हमजादों सासे साख्रिआवलाया। थांनाय माखासे दाननिफ्रायनो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै एन्टि करापसननि हानजाया घुस लाग्रा गोबां साख्रिआवलाफोरखौ हमबोनाय बादिनो दिनै सासे हमबावदों। बाक्सा जिल्ला बर'मा रेभिनिउ सार्केलनि लाट मण्डल अनुप बर'आ रां घुस लाबाय थानाय समावनो एन्टि करापसन हानजाजों हमजायो। बिटिआरनि थाखाय गोजोनथाव रादाब। आसाम केबिनेट जथुमायाव गोजोनथाव थांखि लायो। बिटिआरनि आबुं जौगाखांनि थाखाय मैयानि केबिनेट जथुमाव 2022-23 मायथाइनि रांखान्थि बोसोरनि गिबि किस्ति हिसाबै SOPDG फुन्जिनि सिङाव 361.42 कौटि रां हरनो गनायथि होयो। बनसुनि दैदेनगिरिखौ माखासे सुबुंफोरा गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामो। मैया उदालगुरि जिल्ला बनसुनि सुबुं गमा हाबाफारियाव बाहागो लाफैनाय मिरु बनसुनि अर्गानाइजिं सेक्रेटारि चिरां जिल्ला आवसारनि थागिबि बिमल बसुमतारीखौ न' फारसे फैबाय थानाय समाव हरनि 11:30 समाव भबानिपुर टल गेटआव गाज्रियै गाग्लोबो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिमल बसुमतारीया बनसुनि बिबानगिरि महरै मोनथिनायाव माखासे सुबुंफोरा लहानि रडजों बिमल बसुमतारीनि खर'आव गाज्रियै बुयो। बेबादि समावनो जाथायखौ खोनानानै जायगायाव थानाय पुलिसफोरा नारा-नाथानि गेजेरजों बिमल बसुमतारीखौ रैखा खालामना बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होनो थाखाय लाङो। नाथाय बे हस्पिटाला बिमल बसुमतारीनि गोब्राब हालोदखौ नुनानै गुवाहाटी GMCHआव दैथायहरनाय जायो आरो बिथांखौ GMCHनि ICUआव एडमिट खालामनाय जायो। जाथायनि सायाव बनसुनि दैदेनगिरिफोरा राजखान्थि खैसार थानो हागौ होननानै सन्देह खालामो। उदालगुरि जिल्ला एबसुनि खौरांगिरि मेल। मैया बनसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सन्जय नार्जारी बिथाङा मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिजों रुजुना बर'फोरा बड'लेण्ड रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया बुंदोंमोन होनना बुंनायनि गोख्रों फिनजाथाय होदों उदालगुरि जिल्ला एबसुआ। उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय मावखुलियाव लेङाइ आफादगिरि कर्नेलियास दैमारिया फिनजाथाय होयो। बेबादि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों रुजुनो नाजानायनिफ्राय गोजानाव थानो आरो बेफोरबायदि एलिगेसन लाबोनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय गोख्रों खावलायहरो। बनसुनि दैदेनगिरि सन्जय नार्जारीखौ सोंखारिनायजों लोगोसे सन्जय नार्जारीया निमाहा बिनांगौ होननानै बुंदों उदालगुरि जिल्ला एबसुआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।